थास' बिबारा बर' हारिनि जाग्रा आदारफोरनि गेजेराव मोनसे। मिथिंगायारि मोननाय थास' बिबारखौ जों गोबाङानो बायदि रोखोमै ओंख्रि संना जायो। बेनिनो गेजेराव थास' बिबारखौ अमा बेदर, ना आरो मैथाजों बांसिनै संनानै जानायखौ जों नुनो मोनो। नाथाय थास' बिबारनि गुनफोरखौ जों मिथिया। थास' बिबारा जोंनि देहायारि सावस्रियाव गोबां मुलाम्फा होयो। थास' बिबाराव एन्टिअक्सिडेन्ट, भिटामिन सी, भिटामिन ई, केलसियाम, पटासियाम, फाइबार, आयरन आरो मेग्नेसियामजों बुंफबनाय, जाय जोंनि देहानि थाखाय गोनांथार। थास' बिबाराव हालदैजों समान गुन थायो। थास' बिबाराव मोननाय एन्टिअक्सिडेन्ट आरो सारक'मिन कन्सिसआ देहानि बुनायखौ बाङाइ खालामनायाव मदद खालामो आरो इमिउनिखौ बांहोयो। थास' बिबाराव मोननाय फाइबारआ हजम खालामनायाव मदद खालामो। लोगोसे थास' बिबारा देहानि मोदोमखौ बाङाइ खालामनायावबो हेफाजाब होयो आरो थास' बिबाराव मोननाय पटासियामआ बिखानि सावस्रि आरो ब्लाड प्रेसारखौ सामलायनायाव मदद खालामो।